আমি तिमीलाई माया गर्छु तिमीलाई मलाई माया गर्छ यस्तै बेमारी मिलाइन ना किन यस्तै Welcome to my vlog after so long gap. So nang ko din ang ni vlogaw borai bye. Hey, dai ang ni takai jaga labadeng. Kongkon phai bitanga. Nang ko thank you bungbai jaga labadeng takai. Jang dai haja maba samman mulai maba kan ne beko. Turi bagang dong faiyo. Turi bagang dong faiyo jeba. Turi ko nubai na? Moja. Dong bazang mulai bezang faidan. उलालाला ai moi तिमीलाई नेपाली कान्छ देखाउनु पर्छ न तिमीलाई देख्न আমি तिमीलाई माया गर्छु तिमीलाई मलाई माया गर्छ कस्तो माया गर्छ बहुत सारा माया गर्छु न धेरै माया गर्छ धेरै माया गर्छु मलाई तिमीलाई कस्तो माया गर्छ न कान्छी योलाई नेपाली कान्छालाई खाउनु पर्छ न खाली खाउन बिस्कुट खाउनु पर्छ योलाई कुट्टा बिस्कुट न या Susil mandi bawa. Kaunus. Jangan. Kaunus nih. Gitu, seru. Ini gara nih. Sekarang sudah. Wow, dia Nepali kan sana, walau no porsono, gari lai. Tu marka koreografer ka sound. Mulai koreografer ka sound. Sound mulai video lai. Tu तिमीलाई भिडियो माको ओदाल गरे मा सोन न ओदाल मारे चेक गर्न पर्छ न देख्न हो हामी नेपाली कान्छालाई this is my porta council पर्छ न it's my porta so तिमी अनि सर नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि ब्लगखौ आं नोंथांमोननो इन्टारेस्टिं बुस्थु देखायबाय जागोन दिनै जों साहा बागानाव फैनानै गोसोखौ ओरैबायदि सुग्लायनाय मोन्दों जा मोजां बोथोरफ्रा सारि बिफां लाइफां गय दं थाइजौ खान्थाल सारि थाइजौ खान्थालथ' गैया थिथासा बिफांसो आरो परताया फिसा गोलाव परताया बिदि जायो बेखौ अखा साना हरस'ना खामनायखौसो लाबोदों आङो ओमफ्राय ओंख्रिखौबा मायाव दोननानै मारै दोननानै जागोन आं मोजां खालामनाय mana nih bro reels beli mas lebe मान्छेको मैदान होग्रा गुफुरनो होग्रा नैबे एक्टर लिंसार नै बियो आंनि मुङा लिंसार बसुमतारी आं एक्टिं खालामनो मोजां मोनो आं एक्टर जानो गोसो आं बर'नि एक्टर ओमफ्राय आखाइ खब आगैमोन थेंक यू थाखानि साथि गोमो बियो बेजों जोङो रिल्स बानायग्राया जाम्बालै मा खालामनो नागिरदों दंफांनिफ्राय ओंखारनो नागिरदों रिल्स तिमी कानो रिल्स गर्न पर्छ न कान्छ करगोन्चो 5, 6, 7, go! Kanda! Sila! Wow, location pick up. Bidang amo sa kang badan dise. Timbro mayam. Hei, burger sabi ang na. Burger salin sineng. Oh my god, salin dede. Ang wala gari ang la. Sir. Ini flanai. Kan sakot ni pelai kon seporto. कक्राझारनिफ्राय विंगारजों फैखादोरा सालायनानै लाबायनो मालाय यस दे खानसा दे खोन्थालाय खंकन खोन्थालाय बेनो आखाया फैद' रायजो राजा नोंथांमोन बै हाजोखौ नाहरनायसोना जायगायानो गैया माथो बैयावसोमोन बेवलाय माथो फैखो ओमफ्राय बिबार दङ नायलाय मा बिबार
बिबार मानसि गायना दोननाय बिबार मानसि गायनानै जुलाफि बायदि जुलाफि बायदि लाखाव बेथ' मोजां बुस्थु नङालै साइज नुयो आयौ नाय लायखांबाय नोंसोर मालाबानो थख'गौ जायो सासे खमावसो बानायनानै बिराद साइज जायो गोथाव मोदोम खिथानायाव खायसे रिलायदों जाहैदों लावदुम फिथा नोंलाय लावदुम फिथा जाफेरबाय लावदुम फिथा जाफेरबाय लावदुम फिथा मरै जाहैदों नोंथांमोननो आं मोनसे बिबार देखायनो नागिरदों बिबारा अबाहाय नायनो नागिरदों र' नोंथांमोननो बिबारखौ देखायनो आयु नै बिबारानो एबार रानजोब्बाय सिरिजोब्बाय बिबार नायनो नागिरदों आं नोंथांमोननो देखायनो आं बिबारखौ दा नायनो हागोन नोंथांमोनहा बिबारा बोरो बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बहा बोरो बिबारा गिदिर बिबार दंनो बहा बोरो बिबार आं नोंथांमोननो बिबार देखायनो नागिरदों नै बिबारा नै जा मोजां साइज लावदुम दुमनो बेलाय बिबारा नोंथांमोना आयु बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बै गायना गालांनाय बिबारा जोंना नैबे बिथाङा गायना गालांदों बिबारखौ नायनो हागोन नोंथांमोना नुवाखै आं नङा दे थालायबावोसो नुबाय बिबारा माबादि नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन सोर मोजां मोननो सोर मोजां मोनाखै आंखौ बागदाव होदों साला सुवारा हाया आंखौ बारा हाया आंखौ नै बेनि बिबारा आलादा जायो बेनिया बारसिखि बिबार बिथाङाबो गायो आरो हनै फालो बिबार गायग्राफोर दं बिथांमोना दासो गायलांजोबखांबाय ओमफ्राय ओरै आदा लिंसार फैगासिनो दङ जोंनि बड'लेण्डनि हिर' नाम्बार 1 नंगौरा ओरै सिगिजादों जुवारा सिगिनो नायबाव लानोसैलाय मोसानाय लानो नै बेवहाय ओरै हाजो बै हाजोआ बागेश्वरी हाजो जों बागेश्वरी हाजोनि खिथु उनाव दं रायजोफोर ओरै नै बस्ति दं गामि हारसाफोरनि फुरा साहा बागानजों बुंफबनाय नै मोख्राया अक्षय कुमारनिया होलाय अक्षय कुमारनिया होबालाय जालाय जायाखै एसे मोजां हो दे बागदाव होजानो माबायदि मोनदों माने स्टार्टिंआव बागदाव सानदोंमोन आङो ओमफ्राय आंथ' मिथियाना जेन'बा बेबायदि मानसि थादों होननानै ओमफ्राय जेला आं फैयो बा आंखौ बागदाव होबाय ओमफ्राय बागदावनानै आं एसे बागदावदों बांद्रायबो एफाराब एक्सट्रिम बागदावाखै ओमफ्राय माबाबायना आंखौ माबानानै ओमफ्राय बागदाव होबाय बागदावनाय ओमफ्राय एसे स्टार्टिं जेलानाखि आं आगान होजेनदों बा एसे गोसोआ बोरैबा ओमफ्राय स्ट्रं लाफिननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जेखि गोजोननाय मोनदों ना गोजोन्थों 5, 6, 7 go सिमां मोखां जाखांफैयो नोंनि महरा जागोन सना नोंनो आंनि जिउनि रानिया सुराले जाबाय मोनबाय नोंथाङा मोसाखांनाय माबायदि मोनलायगोन ससमा होननानै नेपालनि रायलायगासिनो नै दाजु रायलायगासिनो जोबोद गोजोननाय मोनदों माने स्टार्टिंआवहाय जेब्ला नैबे स्टेपखौ हरजेनदोंमोन दार्जिलिंग का सीन देखा देगा हम दार्जिलिंग सीन मेरा मोसा क्या है वो हम और कौन ला ऊपर है क्या ऊपर हां ऊपर वो भी दार्जिलिंग उसको बताएगा इधर में पहाड़ दिखाएगा उसको बताएगा 24 नंबर दिखाएगा उसके बाद 24 नंबर दिखाएगा 14 नंबर दिखाएगा सब दिखा देगा हां ठीक है 8 नंबर शूटिंग ভালো ভাই 8 नंबर शूटिंग जाता हो 8 नंबर चलो 8 नंबर कालिली जाखायबाला फुलिली खानाय साफ्रेला बेलाय अक्षय कुमार दे दे जेबो नङा बागानिया ना मा सरस्वती बायदि सिनबाय माथो नोंखौ
आइ सरस्वती बायदिसो नुबाय लिंगाखौ फथायनायनि खोथाना लेखा फोरों जोंखौ आइ सरस्वती नोंनि गोहो बोलोजों जों ख'ख'खौ बुंनो रोंगोन फोरोंना सेथारा बोरो सेथारा दामग्राया सेथारखौ नांगोनथ' सेथारा बोरो सेथारा आइ सरस्वती सेथारा सेथार औ आइ सरस्वतीया सेथार लायोना आरो दामग्राया बोरो हा बोरो लेखा फोरोंबा रोङा साला गावनो रोङा आरो मा फोरोंगोन बेलाय सरस्वतीयानो बेखौ सेथार होनो दामसिनबावलाय सेथारनो बे सेथार थैदे 5 6 7 go 5 6 7 go Sim. Wow. Chammak chalo. Yo, my chammak chalo. Tere malai kun tere bollo. Birthday party Linga. Happy birthday Linga. Thank you. May God bless you. May God bless you. No, thank you. 5 6 7 go. Ses. 야, 너서랑 같이 상. Kusur. 상라 파송부. 우리 가라. 50원. Dia mesti harus mulai. Please mulai. Kecil orang lain. Kecana pade. Ushe badan se na. Mehai setengah jebbai nोंथाङा मा होनो? मा होनो setengah jebनायनि लोगो लोगो? जोब्बाय अला नोंथाङा नै सुति दिगो सुतिया जोब्बाय नोंथाङा बेखौ फुगारनानै माबादि बाथ्रा? जोबोद गोजोननाय मोनदों मेकआप फुगारनानै स्र'नो जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननायल' मोनदों? फोरोंबावगोन औ ओमफ्राय स्टेपा मारै मोनलां ना? नोंना स्टेपा प्लिज अननानै मोनसे अब्ला दालाय हामसियो ओइ 땀습니다. 다다다가 빼줘요. 아씨 사이니스야 와 스모 आंनि फना बबेनि नोंनि फनावनो दं Where's my phone? Alright जोबोर दिनैनि थाखाय पिकआप जाथ'बाय सुसिङा स' नोंथांमोना मा होना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना एसे फोरमायदो आं नेपालि जादोंमोन माने नेपालि दाजु मलाई गोर्खाल्यान्ड नेपालि कान्ट्रि एउलाई दाजुलाई बिरबललाई लाइटम्यानलाई दाजु भन्छ हातसी म बिथाङा लाइटम्यान ओमेन नङा स' नोंथांमोना ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो एसे फोरमायदो आरो कमेन्टफ्रावबो लिरदो